हेलो फ्रेंड्स गुड मर्निं आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ दा मोननै स्किमनि लेटेस्ट आपडेट लाबोदों दिनै सानडे बेखायनो राङारि अनसुंथाइ एबा सरकारि स्किमनि सायाव नोंथांमोननो आपडेट लाना फैदों बेनो जाबाय PMAYG एबा सरकारि न' आरो लोगोसे सेल्फ हेल्प ग्रुपनि जिनोखि राङारि अनसुंथाइ 10,000 MMAY स्किमनि 23 मार्चआव मा दङ बेखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन दा बेखायनो भिडिअखौ नायग्रोजोब बुजिबानो जाबाय आरो जाय नोंथांमोना नैबे चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो सरकारि साख्रिनि सायाव आपडेट मोनगोन आरो लोगोसे सरकारि राङारि अनसुंथाइ एबा लननि सायावबो नोंथांमोना बर' रावजोंनो लेटेस्ट आपडेट मोननो हागोन दा गोबाव खालामा लोगोफोर जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव आरो न' मोननो आरो बे न'खौ जिनोखि आइजोफोरासो सार्भे खालामसिगोन देग्लाय गोदान सर्सआव आपडेट मोननाय बायदिब्ला जों बेखौ डिसकास खालामगोन दा जोङो अफिसियेल साइटआव फैखाबाय बेनो जाबाय आवाज प्लास जिजुना नोंथांमोननि गामि ओनसोलनि आरो बे गामि ओनसोलनि न'आ जेब्लायबो अफलाइनसो एप्लाइ जायो अनलाइन जाया जाय नोंथांमोना अनलाइन खालामदोंमोन सिगां न' मोनगोन होननानै नोंथांमोना मोननाय नङा आरो जायखौ नोंथांमोना खालामदोंमोन बेनो जाबाय ग्रिभेन्स एबा नोंथांमोना साजेसन लानो मोनसे पर्टेलावसो खालामदोंमोन दा बेखौनो खायसे आन्दायनानै अनलाइन जाबाय नङा होननानै गोबां खालामदोंमोन आरो खालामनाङा होननानै आं नोंथांमोननो खोन्थाखादोंमोन भिडिअनि गेजेरजों अफलाइनसो जागासिनो दं एबा जानो थांगासिनो दं होननानै दा बेखौनो जों बेयाव सावरायगोन दा बेनो जाबाय मिनिस्ट्रि अफ रुरेल डेभेलपमेन्टनि ग्रामीण ओनसोल एबा गामि ओनसोला सार्भे जासिगोन दा बावैनो बेनो जाबाय अर्डार ओंखारथारसिगोन बेखायनो नोंथांमोननि खामानिया जाबाय आधार कार्डजों बेंकजों लिंक जाथारनांगोन आधार कार्डजों नोंथांमोना थाथारनांगोन कम्पालसरि बेयो लिंक जाथारनांगोन एकाउन्टजों होमबासो राङा हाबो न'नि किस्तिया गासै 3 किस्ति हाबो नालाय देन जब कार्डआबो थाथारनांगोन जब कार्ड थाबासो नोंनि जब कार्डनि आइडियाव फैसाया हाबगोन बेनो जाबाय जब कार्डजों आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों गासैबो लिंक जाथारनांगोन जाय बेनिफिसियारिया न'खौ लायो जुदि लिंक गैयाबा नोंथांमोना रां एबा न' मोना देन आइडि गैया स' नोंथांना आइडि गैया एबा आइडि थालांबाय टेनसन गैया एबारे लोगो सार्भे खालामनानै नोंथांमोननो आइडिखौ माने जेनेरेट खालामनानै होगोन आरो दा बेबादि जाथाया जेरावबो जागोन मानोना आइडिया बयनावबो गैया आरो जायफ्रा न' मोनथावगौ बिथांमोनावबो आइडि गैयामोन सिगांनियाव थालांदोंमोन एबारे मोनगोन सार्भे खालामनायाव लोगो नोंथांमोना आइडि खालामजागोन दा बेखायनो गासैबो डकुमेन्टसखौल' रेडि खालामना ला दा सर्सआव मोननाय बादिबा SRLMनि केडार्सनिफ्राय सार्भे खालामनो थांसिगोन बेनो जाबाय आइजोफोरखौसो लागायगोन देग्लाय दा नोंथांमोना बेजों लोगोसे गुबुन अफिसार लेभेलबो थांगोन ग्राउन्डआव एबा गामि ओनसोलाव बेयाव नांगौ जिनिसखौ नोंथांमोना देखायनो हानांगोन बा दिन्थिनो हानांगोन होमबासो नोंखौ सेलेक्ट खालामगोन आरो सेल्फ हेल्प ग्रुपनि जिनोखि केडार्सफोर दङ जेरै BO थायो SRLM केडार्सफोर थायो स' सर्सआव मोननाय बादिबा BO एबा सिलेक्टफोरखौसो एबार फिल्डआव थिनहरगोन आरो बिथांमोनखौसो सार्भे खालामनानै सिलेक्सन खालामगोन थांनाय बाराव जि MMAY स्किमनि सार्भेखौ खालामदोंमोन थिग बेबादिनो SRLM केडार्सनिफ्रायसो माने हरगोन बेबादि सर्सआव मोननाय जादों आरो अफिसियेल लेटार ओंखारबावोबा नोंथांमोननि फिन खनसेबाव खोन्थागोन दा जिनोखि इनफरमेसन फैग्रोदों बेखौ एडभान्स नोंथांमोना खोन्थाग्रोबाय जाहाथे एसेब्लाबो जोङो माने आइडिया मोननो हायो स' दानिया आइजोफोर एबा SHG मेम्बार्सफोरनि होननाय लोगो बेनि मोननो गोनां रां दंमोन 10,000 दंफां गायनाय दा बेखौ माब्ला मोनगोन बेनो जाबाय ग्रुपनि मेम्बार्सफोर थ' MMAY स्किम होनना बुंनाय जादों मुख्यमन्त्रि उद्यमित बिजान दा बेनिबो लेटेस्ट आपडेट सफैदों बेनो जाबाय एप्रिलाव रांखौ सोगोन आरो एप्रिलाव रां सोनाय सिगां CMआ मोनसे आपडेट होग्रोदों एप्रिलनि सिगां दा जों बेखौ नायगोन आरो दा बेखायनो भिडिअखौ नायलांबाय था अब्लासो बुजिगोन दा CMआ मोनसे बेबायदि आपडेट फोसावदों दा बिथांमोना मोनसे थांखि लादों आं बेखौ नोंथांमोननो खोन्थादों बेनो जाबाय प्राइम मिनिस्टार आवास योजना रुरेल हाउस डिस्ट्रिबिउसन माने न' राननाय हाबाफारि बिथांमोना बेनिफिसियारिनो प्रग्राम लादों बेनो जाबाय 23 मार्चआव थ' बिथांमोना न' गोदान माने सेंसन खालामनायखौहाय 23 मार्चआवहाय बेबायदि लादों प्रग्राम देन बेनिफ्राय जागायसिगोन आरो देन बेनिफ्राय आरोबाव महिला उद्यमित अभियाननि सायावबो मोनसे भिडिअ माने कनफारेन्स लागोन जेराव बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि थाखाय आरो दा बेनो फाइनान्सियेलि ग्रेन्ट्स एबा नोंथांमोननि राङारि अनसुंथाइ MMAY स्किमखौहाय राननाय जासिगोन दा बावैनो आरो लोगोसे 23 मार्चनिफ्राय जागायनानै एप्रिलहालागै नोंथांमोना मोनजोबनायनि चान्सआ दङ दा गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन जे रांखौ मोना होननानै दा फाइनालि नोंथांमोना मोनमारगोन नाथाय सम लायो मानोना गोबां कौटि दं जानांगौ मेम्बार्सफ्रा बेखायनो टाइम लागोन आरो दा PMAYG ग्रामीण ओनसोलनि हाउसेसखौहाय एबा न'खौ नोंथांमोना देग्लायनो सार्भे जानानै मोनसिगोन दा जियानो जा बेनि सायाव नेक्स्टआव गोदान आपडेट फैबावगोन आरो जेब्ला फैयो नोंथांमोना चेनेलाव मोनगोन दा बेनो आरो गोबां माने सर्सआव मोननाय बादिबा इनफरमेसन मोननाय बादिबा देग्लाय आइजोफोर एबा SRLMनि जिनोखि आइजोफोर थायोना केडार्सफोर बिथांमोनखौसो सार्भे खालामनो फिल्डआव एबा गामि ओनसोलाव थिनहरनाय जागोन बेखौ बुंदों आरो दा लेटेस्ट आपडेटखौ नेबावदो गासैबो डिटेल्सआ फैबावोबा नोंथांमोनजों चेनेलाव होनाय जागोन